नंगौ जारो जि बेदों नानि दख'नाजों फास्राजों ब्लाउसजों थेंक इउ मोखांजों खामानि गैया दख'ना लायब्रबनायसो दासो सफैबाय हेल' लोगोफोर जोंहा नै बैसागुनि जोबथा बिदाय जोंना आर्टिस्टफोरनि ज' लोगो हमलायलायनाय ब्रैथि हाबाफारि जानो थांगासिनो नै सोर सोर लेट गारि खाथि न' खाथिया गारि फेल जायो आदा दानि ट्रेनासो गासिबो टायारनि जाजोब्बाय साखाया मोनसिमोन खेबनांगौ बोसोराव खनसेखौ खेबनांगौ बनानै दोननाय बे सिङावनो जोङो पकवान पेन्देलखौ खुलुमनांगोन दे ओम बयबो लेंहरजानाय मान होनो गोनां आफादगिरि बिथांमोनजों लोगोसे जोंनि हांख्रायनायाव नुजाफैनो हानाय साफ्रोमबो मान गोनां बिथांमोनखौबो जोंनि बे गोथां डायमन्डनि टिट सुनायखौ देखायो डायमन्डनि टिट सुनायखौ नुजानो थाखाय गुरै खावलायबाय दै सिंनिफ्राय फैनाय मारमेड Hi guys. Kira apa malah kan खुलुमबाय आंबो सफैबाय Happy रंजालि बैसागु ओंखाम जानोबा आंनाव खबर ला ओंखाम जानोबा आंनाव खबर ला खबर नांगौ दस बेदर नांगौबा आंनाव खबर ला अमा बेदर नांगौबा आंनाव अके जनालि हेपि बैसागु मेथे जौ बिदै नांगौबा आंनाव खबर ला जौ बिदै नांगौबा आंनाव खबर ला अके फांखाखौनो बानानै फैदो फांखाखौनो बानानै दासो आवसाव र' दायो मोनसे सेक्रेट खोन्थागोन जोंनि समाजनिफ्राय जे मान होलायनाय बेखौ नोजोर बोनानै जोंनि बिब'खौ खुलुमनांगौ दे खुलुमनो मोनाखै बैसागुनि दे ज' मोनजाबाय थादों बेरायबाय थादों आफाद जेनाखि बे जौस्रांनि नामखौबो जोङो दोननाय जादों सोनाब गयारि नामा बिथांनि दैदेननायावनो बिथाङा गोदो दिल्लीयाव बागुरुम्बा 67 सिगाङावनो दिल्लीयाव रिपाब्लिक डेआव बिथाङा नैबे सोनाब गयारि जेनाखि जौस्रां नङा जों नाम दोननाय जादों बेनि जेनाखि मोनसे रिंखां आफाद दंमोन बे रिंखां आफादनि जानानै बिथाङा दिल्लीयाव मोसाहैदोंमोन बागुरुम्बा जोंनि बर' हारिमुखौ दिन्थिफुंहैदोंमोन 1957 आरो मोनसे खनसे जाहैबाय गोदो मोसायोमोन बिसोरो बागुरुम्बा बिसोर आबैमोना बै समाव बिथांमोनखौ जों फरायनो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों सिगाङाव फैदो बे आयं सासेयालाय ओमफ्राय जवाहरलाल नेहरू बै समाव प्राइम मिनिस्टारमोन बे समावनो बिथाङा दिल्लीयाव मोसाहैनानै जोंनि बर'नि जेनाखि हारिमुखौ दिन्थिहैनो हानाय दा जोंनि गेजेराव आयंआ दासिमबो थांनानै दङ बिनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों जिरायथ'नो बाहायनो आयं नै जोंना सारांग्राफ्रा डेन्जार गोजाखा बेखौ सामलायनाय बा मासिगिरि रजेन नार्जारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायो निमाहा बिनाय जाहैबाय बिथांखौ सिनायै रावबो गैया होनबा गोदोनिफ्रायनो बिथाङा फिल्म दिहुनबोबाय गान लिरबोबाय गारां होबोबाय बिथाङानो थालांदों बिथांजों लोगोसे दंबावो जोंहा
जिउनि आंगोनि आमाय थुख्लु आदारि दय नैबे बिनानाव जोंनि दिनैनि जाजेस बिजिरगिरि नैबेबो गोसोम जानायनि गिदिर आरो नबनिता फैला फैला ओंखायनो ओमफ्राय जोंनि बिजिरगिरि सासेया ओंखाम जाहैदों गोलोमदै जोबलायनाय जाबाय जों बे खुगानि गोलोमदैयाबो खैसिब मोनलायलायनाय ना दादा आब' गोथाव आब' गोथाव अनला दे बिराद गोथाव दादा आबायमोन माला माला सिरि सिरि जाफैबावनाय आयु मिथिया माला जानायाव हास्लाबखाया दे जा आब' एसे हाबनांगौ ना जादो गोथाव जादो जोंहालाय जानोसै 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 दोंनै मेथाइ रोजाबनानै आङो बुंनो थांगोन बेनिखायनो नोंथांमोननो दान्दिसे ए आदा राजिब बोरो